Cara fokus na na. Oh, angko saran nale brother. Deh brother. Ayo. Nay gausir risa bangrai खाथि थांना. Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ प्रकाश नार्जारी YouTube चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि बे ब्लगावबो रायजो राजाफोर दिनैनि ब्लगाबो बेबायदिनो रायजो राजाफोरनि गोबां दुखुफोरखौ जों दिनै नुनो मोनबावगोन गोबां हा गिसिखादों गोबां दैबाना जादों आरो लोगोसे 85 सो नखर आरोबाव निजिला सिलिंखारथ' नङा जेनेबा दै लोमसावजोबनानै बिथांमोना रिलिफआव थानो गोनां जादों बेखौबो नुलांगोन नोंथांमोना गोबां बिथिङाव आरोना रायजो राजाफोर दायो जोङो डक्टर समदन ब्रह्म आदानि न'आवहाय जिरना दङ थांसिगोन जों थांगोन बे जायगायाव आदायासो मिथिगौ बे जायगाखौ आं दायो ब्रह्म बिथाङासो मिथिगौ दा जोङो बिथांजों फल' खालामनानै एबा नायबाय थाबानो भिडिअ बानायगोन आंहाथ' भिडिअ बानायनाय हुदा दंखायो नालाय दायो बिथांनि नैबे सानै माने बिथांखौ प्रटेक्सन खालामग्रा सिकिउरिटि गार्ड बिथांजों गाखोफाबाय जोङो बिथांनि गारियावहाय दायो जोङो खेबैसिगोन मा जायगायावहाय आरो नोंथांमोनखौ देखायनो थाखायनो माने बेवहाय जोङो बे भिडिअखौ लानाय जादों लाइक आरो शेयार खालामनाय जाबाय रायजो राजाफोर गोबां दुखु दै माने मा बुङो आरो ना बिसोरनि दुखुखौ बिसोरसो मिथिगौ खालामनो रोंब्लासो हागोन आरो दै बेना जों खारिखौ मोनबाय दे ओमफ्राय रायजो राजाफोरना बुरजा हा दायो थांगासिनो दं रायजो Let's go guys. Bodoh dah lagu jenis ni siapa bodoh mending lah. Nampak? Kaisi bodoh dia. Ikut sarkara ada mana? Sini pergi mana? Di sana ada mana? Nunggu mana? Baru picnic spot aja jadi nama. Apa beran picnic spot mana? Di mana pergi jaga tu? Picnic mana beli ya? Boleh je sama. Di sini kan? गारिया आगोलनिया बिसोर लांगोन आरो जोंखौ आरो रायजो राजाफोर बे फाथो खेथि खालामनाय बेयो दुरुं जायो दै बिराद गोरा दुरुं जायो स' रायजो राजाफोर जों जायगायाव सौफैबाय फाइनालि Cara fokus na na. Oh, आंखौ सार होनालै ब्रादार होन Deh brother. आयो आं लाजियो ओइसोरखौसो सार होनांगौ आंखौ होनबाथाय लाजिखाबाय आं सार होनबाथाय Cara nunggu mbak. नङालै ब्रादार होन बेथ' थांबावथारगोनलै बेयो ओरै थांबावगोन रा इयो थांगोन आरो ओरैहाय दुब्लियाव दंजोबथारो एकदमबारे मा खालामनो हानांगौ दा बेखौ गाज्रि फुबाय जानो उफाय मा दं उफाय मा लुबैदों रायजो राजाफ्रालाय माबायदि उफाय मा गामि इयो निज्लागुरि आच्छा निजिलानिया आंथ' आरो ओमफ्राय माखासे बेसेबांबा 85 गल थादों होनदों नामा केमाव रिलिफ केमा आरोना बे हाया नोंनि ओरै खोन्थाहरदो ओइथिंजाय नै बिनि हाया बियो गिसिखाजोब्बाय आरो नैबावसो ओरैसो बांद्राय खाथि थांनाङा नैयावसो खै बिगा थांखो गासै 3 बिगा थांबाय आरो नैबे बाद बाखि एसे दङ बिगा बिगासे बेनिफ्राय माइया बिगाथाम नै इनै नायलाय ओमफ्राय मा गामि होनदों निज्लागुरि निज्लागुरि ना आं नामा चन्दन खै बिगा थांखो नोंनि हाया 4 बिगा सिबिंजों गासै टटेल टटेल बाद बाखि दंबावो बे माइ गायनाया थांबाय आरो ना आच्छा दायो नैबेयावहाय जोंहा माने शिबसारनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा दङ नायदो बेयाव फैदों नायफैदों ओमफ्राय बिथांजों नोंथाङा गावबुरा ना दे आङो निज्लागुरिनि गावबुरा ओमफ्राय फरेस्ट भिलेज जोंना हाया ओमफ्राय आङो फरेस्ट भिलेजनि खाजोनादारि मेन मानसि माबायदि मोनदों दा बेवहाय सरखार सफैबाय दा नै जोङो माने दैयावनो दंफैयो दा नै जोंना 6-7 जननि मानसिनि हाया थांजोब्बाय नंगौ खाजोना बे 7 थाखा थाङो जोंना बिगायावनो बेखौ हमना ला जोंना बिगायावनो 7 थाखा जों खाजोना होबाय थायो दा बे हा थांजोब्बाय नै लोमजोबनानै आरो खुरखानानै थांजोब्बाय दा बेखौ सरखारनिफ्राय जोङो अनसुंथाइ जों लुबैदों होनांगौ आरो सरकारा दिन
सिरुदेननि थाखाय सिरुदेनबो जोंनो प्रटेकसन होनांगौ दिनै सरकारानो फैबाय नै खाथियाव मा बुंनो सानो औ पार्टिया मा होनो जों बेखौ लुबैदों आरो पार्टिया जोंनो अनसुंथाइ होनांगोन बेखौ गामिखौ बासायनो थाखाय दा नै 6-7जननिल' गामि माबा हा थांदों आरो जोंना गासिबो थांजोबो ना गामिया नङा ओंखायनो बेखौ एकदम जोङो अराय सम गोजोनगोन ना गोजोनाखै जोंहा OSD सार फैनायाव अराय समनि थाखाय बेखौ जोंनो प्रटेकसन होनांगोन होबथानाय गामिखौ बेखौ आं खावलायदों आरो गावबुरा जानानै मा नाम ओरैनो ना आंना जयसरन बसुमतारी गामिनिया निज्लागुरि गामिया ओमफ्राय आदै नामामोनलाय आंना चन्दन बसुमतारी हाखु जानाय चन्दन बसुमतारी ना अनसुंथाइखौ होनांगोन যিমান লাগে মই দিব পাৰে বাছ যিমান লাগে কাম কৰা মানুহ আপোনালোকে ওলাব লাগিব বুজিছে না যিমান লাগে বাছ মই দি দিম হা এই গাঁৱৰ ওচৰে পাঁচশো অলপ দাম কমত পাম কিন্তু ৰাইজে ওলাব লাগে কাম কৰিবলৈ মোৰ এইটো এটা কথা আৰু টেকনিকটো আপোনালোকে হাজিৰা ओरैनो थानांगोन बासायनो थाखाय बासायनो थाखाय बेसेबां ओरै खालामनानै आरोना बे हायाबो एसेमोन नैबे गायखाना माइया दा बेखौ मा खालाम बारा खुंथायनि थाखाय बेखौ मावनांगौ बेखौ एसे आंखौ हमथालाय देलाय आं गाहायाव थांनि তাৰপিছত এই যেতিয়া মেচেং হ'ব মেচেঙত দিবলৈ একটা কিবা কৰি দিব লাগিব गिसि लांगासिनो माथो गासिबो फारि फारिनो बेथ' ओरै थंब्ले सिदा थांसिनलै ना ओरैनो दैखौ बांद्राय दा थाहैलै कारेन्टखौ नायोब्लाथ' थांखागोन बे नारखाबायना दायो इमारजेन्सिखौ होबथानो थाखायल' खामानिया गाबोननिफ्राय जागायदो दा बेलासिनिफ्राय औवा दानदो दाननानै औवासो खनसै बेनो हमनाय साबानो जाबाय औवाया 200 दालसो दानग्रोबानो जाबाय दा 200 दालसो मावग्रोदो गाबोन दानदो माबादो सिन्था खालामना सुद लानानै बाय थांबाय आया मानो गाबोन सिबिनायाव दिनैनो होदोलै दिनैनो दांदो ना हा गामियावसो थांसिगोन रा गामियावसो थानो मोननाय नंला नामा जों दायो नैबे जायगायाव सफैनायाव बेवहाय जोंहा सिबसारनि OSD डक्टर संग्राम ब्रह्म आदाजों जों सावरायनि आदाया फंनैसो दाथ' दैयाथ' खुरखागासिनो दङ जोंहा दाहार निजोरा दै बेखौ मा मावनो हायो खोथाया बेसो थारमाने टेकनिकेलि माया थिग जागोन मावनाया दाथ' ओरै गायखानाय जेनाखि सोमखोर जाबोनाय माइ बेखौनो खुरखाना लानानै थांजोब्बाय दैया हरै दङमोन बे ओरै बोहैबोबाय आरो बे जुदि 100 मिटारसो खुरखाबावोबा मोनसे दहला मोनगोन बे दहला मोननाय लोगो लोगो बे दैया गामिथिंसो थारमाने लामा लालांगोन आरो बिराद डेन्जारास पजिसन जानानै दं बेखौ दा सार्भे खालामबावनांगौ दङ फुङाव खर'आव नायनानै बिसोरो जुदि बायहेराजों लांनो हायोबा मस्टलि माबा मोनसे जागोन होनना सानदों खिन्थु जे खामानिखौ मावो थिग मथ' जानांगोन बेखायनो सानलायबाय थानाय जादों मा मावनो हायो अके स' नोंथाङा बेवहाय नोंथांनि पकेटनिफ्रायनो डनेसन होदों स' बिनि सायावहाय
डनेसन होननानै एक्जाक्टलि बे नङा थारमाने खोथाया जाहैबाय मानसिफोरनि जेब्ला बिपद जायो बयबो जायहा एसे दंजायो ओंखारलायनानै अनसुंथाइ बा हेल्प होलायनांगौ जायो दा बेखौ जोङो बयबो आवगायबोलायनांगौ बेनो थेंक इउ सो माच ओइखौ मोजाङै हमर एकदम गोबां नायदो गिसिखाबाय गोबां बुरजा गिसिखाबाय जुम खालामना देखायदो थांनांगौबा बोग्रि दंफां थांबाय ओइ दंफां फांसे आरोबाव बारा जालांबाथाय थांसिन आरोना जावनानै हरनानै थाङो बायदिबा जावनानै दायो बेयावहाय जोंहा बेखौ होथेनानै दोनसै औवाया दानखादों डक्टर संग्रोम ब्रह्म आदाया बेवहाय माखासे अनसुंथाइ होबाय गावनि जि दङ गावनि पकेटनिफ्राय गोबां मोजां बाथ्रा बे नायसान्दि आरोना स' थेंक इउ सो माच गाइस रायजोफोरजों बे फुकन बिथांमोनहा आरो लोगोसे बिथांमोननि खामानि मावनाया बे साइडथिंजाय जाथ'बाय दायो गुबुन जायगाथिं थांनो नागिरदों गोबां मोजां ना बाप रे बाप सिनारिया नायलाय वाह गोबां मोजां नुदोंलै सिनारिखौ आयु स' रायजो राजाफोर बे नैबे गारि लाखिनानै बेवहाय दसे सम बबे जायगाथिं थांनाय जायो बेखौ नायदों आरोना बे मोननै लामा दं जाहैदों माने ओरैबो थांजायो ओरैबो थांजायो स' बबे मोनसेथिं साबसिन जागोन बबे मोनसे पारफेक्ट जागोन बेखौ माने बेवहाय माने रायज्लायलायदों आरोना फाइनेलि रायजो राजाफोर जोङो रिलिफ थानाय जायफोर जायगा बेयाव मोनफैबाय जों बाट बेयाव हाबादै डाइरेक्टलि जे थांखियाव फैदों बेयाव थांगासिनो दङ जेरै दायो बेयाव हाबथ'ला डाइरेक्टलि बै बान्दो खोनाय माथावरि खोनाय जे प्रजेक्ट खालामदोंमोन सरकारा बेवहाय माने बेवहाय बान्दो खोथेदोंमोन बे खामानिखौसो नायनो थांगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दुखुनांथाव बाथ्रा बुंदों बेवहाय माखासे बाथ्रा आं खोन्थागोन नोंथांमोन सिगां हा नों रानबायना राजेन दा गोजौआव अखा हादों स' बिथांमोनजों फैफानानै बे जायगाखौ नायनो मोनबाय गोजोननाय थाबाय डक्टर संग्राम ब्रह्म आदा आरो लोगोसे फुकन आदानिसिम थेंक इउ स' माच नोंसिनि मददनि थाखायनो नोंसोरो आंखौ लांफानायनि थाखायनो आं बेबायदि दिनै बे जायगाफोरखौ नुनो मोन्दों आरो नोंथां मासि मोजां नुदों सिनारिखौ ओरैजाय हा बेफोरबायदि खामानि मावनायनि थाखायनो दिनै बेवहाय गिदिंफानो चान्स मोन्दों रायजो राजाफोरखौबो बे खामानि मावनायाव सापर्ट खालामनो थाखाय गोसो गोरबोजों थेंक्स जासि आरोना बेसेबांबा गोजान थाबायदों दै जोङो खमावबो थांलाय फैलाय 11-12 किल'मिटारसो जागोन माने बुंनाय मथेबाथ' 7-6 मिनिट ना 12 खिन्थु आंनि मथेब्ला बे 12 किल'मिटारसो जागोन आरोना थांलाय फैलाय 12 किल'मिटार मा होनोमोनलाय बेखौ थाबथाजोबगोनसै जेबोआनो मोनबावाखै बेवहाय दायो मिथिबायना बिराद आथिंफ्रा सालायलायदों मोदोम मिथिबायना ओरैबायदि माने बिराद गोजान थाबायदों लारि बयबो थाबायदों खिन्थु जों थांदोंसो हय बेवहाय माने बारनो थाखाय माने बेफोरावथ' सिम्पोलखौ बारबाय आरोना बेबायदि सिम्पोल दैफ्रावथ' बारबाय आरोना खिन्थु बै बेयाव जे मेन दङ बैयाव स' रायजो राजाफोर जों फाइनेलि सफैबाय आरोना सफैनाया आरो लोगोसे बेयाव दुखुनांथाव बाथ्रा दं दै बैनि थफा थफि नोंथांमोना नुगोन बेवहाय गोमो बायदि खालारनि आरो लोगोसे नैबे बान्दो नैबे बुरजा गिदिरनो बान्दो खोनाय नुदोंना बे बान्दो बेबायदि खोगासिनो दं बिराद भिर मानसिफ्रा बोरै बारगोन टेनसन ओमफ्राय माखासे सुबुंफ्रा बै फारसेथिंजाय दङ नाहरबानो जाबाय आरो लोगोसे जों बे फारसेथिं दं जों बैथिं थांनो नागिरदों JCB खामानि मावनायथिं बाट बोरैहाय बारगोन आरो राजाफोर बेनो जाबाय जों जायगायाव फैदों सान्तिपुर बिराद गिदिर दै लोमदोंलै बेवहाय बाप रे बाप निजिला होननाय स' रायजो राजाफोर जों खमावबो 6 किल'मिटार थाबायबाय आरो बिनि उनावहाय थांफिननांगौबा 6 किल'मिटार मिन्स थांलाय फैलाय जोङो खमावबो 12 किल'मिटारसो थाबायनाय जाबाय आरोना रायजो राजाफोर मिसाखौ मा बुंनो रायजो राजाफोर बे दैया बिराद गोथौ आरो भिर आंबो बारनो ट्राइ खालामदोंमोन आरोना बे दैजों खिन्थु बारनो हायासै एकदम ओरैबायदि स्पिड ओरैबायदि दाहार ना बाप रे बाप रायजो राजाफोर नायबानो जाबाय नोंथांमोना आं माने बारनो सेस्था खालामदोंमोन आरोना खिन्थु बारनो हायासै आरो नाजाबायदोंमोन आं हागोन बायदि साननानै गोसो मोनस्रा दैयाव हाबहैथारदोंमोन खिन्थु हाया ओरैबायदि भिर एकदमबारे बिराद भिरमोन स' जों
माने बे जायगाखौ माने जों बारनो हायिनि थाखाय जोङो फैफिननां गोनां जाबाय आरोना रायजो राजाफोर आरो लोगोसे जोङो दा बे जायगाखौ थांनानै ओरैनोथ' नोंथांमोननि सिगाङाव देखायखाबायानो बे खामानि मावदोंमोन बेवहाय बान्दो खोथेनाय सरकारनि बेफोरबायदि खामानि मावनायखौ नुनानै चेनेल जावना हरबा बोरैबा बिर फैबानो हायामोन बेखौ थेंक इउ स' माच डक्टर सांग्रां ब्रह्म आदा आरो फुकन आदा नोंथांमोननि अननायावनो आं दिनै बे भिडिअखौ खेबनो हाबाय आंखौ खेबफै बे जोमैजों नैबे गुदिनिफ्राय एकदम हाइ फाइ नुखागोन सोरगोआव थानाय बायदि स' फाइनालि जों रिटार्न खालामफिनबाय बेकग्राउन्डखौ नायब्रा बिराद मोजां मिथिंगाया गोबां मोजां बेखौ नुनानै गोसोआ गोबां गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच आदामोन आरो लोगोसे आंनि आथिङा माराम खाबाय आरो जों बै फारसेथिं बारनोबो हायासै आथिङा माराम खाबाय माथो खालामबावनो थांना सुहैनांसिगोन आरो बाय बाय रायजो राजाफोर